खुलुमबाय लोगोफोर इलेक्शन जोब्बाय बा पलिटिक्स राजनीतिकफोरनि बाथ्राफोरखौ गोबां जों खोनालायबाय नङा होमबा तो जायफोरा मोजां मोनो बिथांमोना नायबानो जाबाय आरो जायफोरा मोजां मोना बिथांमोना आनफल' खालामनानै स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन ओरैनो आंनि भिडिअआ ओरैनो एकदम आलादा आलादा रोखोम जायो बा सोरखौबा बुंनाय सोंखारिनाय मानाय बेफोरबायदिया जायो तो पलिटिक्सआव आंगो लोगो गैया बयबो मिथिलायगौ ओमफ्राय मा बिबा बिखौ सोंखारिलायनो हायो सोंखारिलायनांगौबो बुंनांगौबो माखासे बाथ्राखौ अब्लासो माखासे खामानि मावनायफ्रा बिराद मजबुत जालायो नङाब्ला बिबा बिखौ पलिटिक्सआव जुदि बुंलायाबा बे पलिटिक्स जानो हाया आरो एक्चुअलि पलिटिक्स बुस्थुखौ ओरैबायदि माने जों माने बहुतआनो गोबाङानो बेफोराव जुदि मिटिंफोराव जुदि हाबोबा ब्रेनफोरखौ एसे शार्प खालामना लानो हायो माखासे बिथिङावहाय मोजां जुदि सोनानै लायोब्ला आरोखि मोजां पलिटिक्स जानोब्ला मोजाङै सिन्ताधारा खालामनानै माखासे बिथिङाव बुंनो हायो आरोखि तो बाथ्राया जों पलिटिसियानफोरनि बाथ्राफोरखौ मा होनगोन बिबो ओरैबायदि बाथ्रा बुङो बिबो बुङो आं इदि मावगोन आं इदि मावगोन उमुगा इदि रोङा उमुगा बिदि लेंगुवेज ना बायदि रोखोम भाषाफोरखौ रोंगौ उमुगा रोङा ना बेफोरबायदि आरोखि गोबां खोथा ओंखारलायदों बिराद इन्टारेस्टिंबो जायो मालाबा मिनिनोबो ओंखारो मालाबा दुखुबो नाङो तो जाय हक जों बर'नि गेजेराव सानै केन्डिडेट दङ ओरैबो नैबे क'क्राझार लकसभा ना बावहाय जोंनिया बर'आनो साथामनि गेजेरावथ' सासेखौ आङो एसे डाउट दङ आरोखि देरहायिनि सायाव खिन्थु बिसोर सानैनि गेजेराव सोरबा सासे थांनांगौ बाथ्राया बे आरोखि जों बर'निनो दैदेनगिरि जाहैनांगौ खिन्थु ओरैबायदि जाहैनांगौ थांनानै एम्बु स्ट्र' बायदि दल' जिरायना थाहैबा जेबो खामानि जानाय नङा देरहाहोनानै जोङो लाब ओंथि थानाय नङा मिनिं थानाय नङा मिनिंलेस जागोन आरोखि तो ओंखायनो बे बाराव हिरा सर'निया टर्च लाइटआ बे बारावहाय बारा गोहोम खोख्लैनो हायाखै बिबो गोबां दैदेनगिरिफोरनि गेजेरावहाय माखासे नारा नाथा खालामनायनि गेजेरावहाय नैबे हिरा सर'नियानि जिहेतु ट्राइबेल सार्टिफिकेटखौ लानानै बियो गेलेदोंमोन 10 बोसोर बावहाय दाननाय थांजादों आं बै दैदेनगिरिफोरनि जायफ्रा हिरा सर'नियानि जानानै नांथाबनाय आं बिथांमोननि मुंखौ लानोबो सानाखै बावहाय सोरबा सासेखौ लायोब्ला बै सासेखौ मानो लायासै गोबां खोथा फैयो आरोखि ना तो ओंखायनो आङो लानो नागिराखै मुंफोरखौ उनाव आं बिनियावबो कुइसन खालामगोन माखासे कुइसनबो खालामहैगोन आं उनावहाय तो मोजां जादों बेखौ जोङो मोजां होननांगोन बाख्नायनांगोन जों बर'निनो दैदेनगिरिफ्रा ना गागि दैदेनगिरिफोर बिथांमोना हिरा सर'नियानि जिहेतु बिथाङा मालाबा हिरा सर'नियानि ट्राइबेल सार्टिफिकेटखौ लानानै ना गोबां 10 बोसोर सालायबोबाय बिथाङा 10 बोसोर पावाराव थादोंमोन बै जायगायावहाय ओमफ्राय बिथाङा माने बिराद खुसिमोन दा खिन्थु खालामनो हायासै जेखियानो जादोला पलिटिसियानफोरनि बाथ्राखौ गोबां खोनादों जों थांनाय बिटिसि इलेक्शनावबो गोबांनो बाथ्राखौ दैदेनगिरिफोरनो बेफोरबायदि खालामगोन जों थांथारोब्ला जों खुंथायाव थायोब्ला जों बेफोरबायदि खालामगोन बेफोरबायदि बाथ्राखौ जों माब्लाबा सम जों खोनाबाय थायोमोन सेम दाबो जोंनिया कयेकजन दैदेनगिरिफोरनि सिगाङाव बै जायगायाव जुदि उमुखखौ दैथायहरनो हायोब्ला जोंनि जाखिनि जेंना ना बेफोरखौ बै जायगायावसो बुंनानै फोजोबना होनो हागोन होननानै बेफोरबायदि बाथ्रा गोबां खोथा जों बुंलायनायखौसो जों नुनो मोन्दोंमोन नाथाय बै समावनो बुंखानानै दोननाय सोरबाया मेम'रेन्डाम गथायनानै होदलायनाय सेम एगेन दाबो जों बे रावखौ जों खोनाफिननो मोनो माब्लाबा जों दुखु मोनो पलिटिक्स जानांगौ पलिटिक्सबो खालामलायनांगौ 2025आव माखौ लानानै पलिटिक्स खालामगोन बे बाराव रायजो राजाया रोखा नुखाबाय बे बारावहाय सोर पलिटिकेल हान्जाया सोर माबायदि बुंगोन
रायजो राजाया बावहायबो दिनै बे थांनाय लकसभा इलेक्सनाव रोखा जानानै दङ नुखादों तो फैगौ 2025आवहाय सोरबाया सोरखौ माबायदि बखिगोन ना पलिटिक्स खालामगोन बखिनायथ' नङा बखिनायथ' होनजानाय नंला सोर पलिटिक्सआ बैसोरखौ लानानै बै सुबुंफोरखौ लानानै ना माबायदि पलिटिक्स खालामलायगोन जों बेखौ ओरैनो रोखानो सिदायैनो जों नुहुरनानैबो दं आरो बै सुबुंफोरखौनो लानानै रायजो राजानि सिगाङावहाय आथिं आखाइ खबजबनानै खुलुमहैगोन बा माबा माबि बाथ्रा बुंहैनानै फिदिंनानै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंफैगोन ओंखायनो आं बुङो रायजो राजाखौ बिथांमोना सिन्था खालामनानैसो बाथ्राफोरखौ बेखौबो दा खालाम बै सासेखौबो नोंखौबो नाङा बेखौबो नाङा बे खोथाखौ बुंनो नाङा एक्चुअलि जों दा पलिटिक्सनि गेजेरजोंसो माखासे डेभेलपमेन्टफोरखौ लाबोनो हायो आं बुङाखै जे सोरबा सासेया लाबोआखै आं बुङाखै जे सोरबा सासेया लाबोदों बेखिनि बाथ्राखौ बुङाखै पलिटिक्सखौ जोंनो नांगौ बा पलिटिक्सखौ जों गेलेलायनांगौ पलिटिक्सआ जुदि मोजाङै थांनानै थायोब्लासो माखासे जोंनि डेभेलपमेन्ट पेकेजफोर फैनायफ्राबो बेफोरबायदिजों लाबोनो हायो लोगोसे आरो डेभेलपमेन्टबो खालामनो हायो तो गोलाव बाथ्रा बुंदों 2025नि बाथ्राखौथ' रायजो राजाफ्रा मिथिखाबायबो माबोरै जाहैगोन नङा होमबा मा अबस्था जाहैगोन नों आंहा मा अबस्था जाहैगोन नङा होमबा बेफोरबायदि आरोखि तो जिखियानो जादोला गोलाव बाथ्रा बुंबाय गोबां बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि गोरोन्थि जादोंब्ला खमाबा निमाहा होगोन होननानै आं नेनानै थाबाय तो लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालाम सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि